सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि दिनै सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बे सनाथि बोसोर फालिथाय थामहिनबा 50 बोसोर मोजाङै मोजां बर' राव थुनलाइ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावबोनायनि थाखाय आं बरगाव गुदि बर' थुनलाइ आफादखौ गिबियावनो आंनि हामलायथिखौ जासिदों आरो आसा खालामदों फैबाय थानाय समावबो बर' राव थुनलाइ जौगाहोनायाव बे ओनसोला जेब्लायबो सिगां दावगालांनो हागोन। आथिखाल समाव बर' बिजोंनि सोलोंथाइखौ लानानै जोंहा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांगौ जादों। बेफोरनि गेजेराव गाहायैनो हादरनाङै जि गोदान सोलोंथाइ खान्थि फैदों जायखौ जों NEP 2020 होननानै बुंदों, बेनि दारै अकल बर'ल' नङा गासै ओनसोलारि रावफोरनि बिजोंफोरावबो मोनसे चेलेन्ज फैदों। बे जाहैबाय रिस्ट्राक्चारिं अफ दि स्कुल्स, जायखौ बुंनाय जादों जे फरायसालिफोरनि दाथायखौ सोलाय-सोल' खालामनाय जागोन आरो सिगांनि बायदि मेट्रिक आनजादा थानाय नङा। थाखो 9, 10, 11 आरो 12 जों मोनसेल' माने फिथाइ ओंखारहैगोन। थामहिनबा 9 आव मोनसे आनजाद जागोन, 10 आव मोनसे आनजाद, 11, 12 बे बोसोरब्रैजों जयैसो रिजाल्टखौ फोसावनाय जागोन। दा बे बिथिङाव बर' बिजोङा सिगां थाखो 10 सिमल'मोन, दा बेखौ थाखो 12 सिम जौगाहोनांगोन आरो बेनो आथिखाल समाव बर' थुनलाइ आफादनि थाखाय आरो लोगोसे आसाम सरकारनि थाखाय BTR सरकारनि थाखाय मोनसे गिदिर चेलेन्ज। दा बेखौ सरकारा मावफुंनो हानांगोन आरो सरकारा मावफुंनो हायोब्लानो जोङो बर' थुनलाइ जौगाहोनायाव जों गोबां खामानि मावनायनि खाबुखौ मोननो हागोन। आङो गोरबो गोसोजों बरायदों। दिनै जाथि मोनसेया थांनानै थायो होनबा बिनि राव आरो हारिमुआव। राव आरो हारिमु जुदि जोबस्राङोब्ला जाथि मोनसेयाबो थैयो होननानै गेदेमाफ्रा बुंदों, सानसुमैफ्रा बुंदों। सिदा सिदियै रावआव नों एफेक्ट खालामनो हायानो हारिमुआव हायो। दा जोंहा एक्सपिरियेन्स दङ, बिदिनो बिदिन्थि दङ जायफ्रा गावनि हारिमुखौ खोमानानै लाबाय। गुबैयै धोरोमनि बिथिंजों लानानै जायफ्रा हारिमुखौ खोमानानै लाबाय। धोरोमाव बारस्लायदों, बिनि उनाव नोङो बियो गावनि गाननाय जोमनायखौ खोमानानै लादों, बिनि उनाव गावनि रावखौ खोमानानै लादों, थाङै थुङै जाथियानो जोबस्रांहैदों। दा बेखायनो सानसुमैफ्रा बुंनाय रावा जोबोद सैथो बाथ्रा। बियो मोनसे जाथिखौ फोथैनांगौ जायोबा राव आरो हारिमुआव एफेक्ट खालामनांगौ। रावखौ सिदा हाया, नाथाय हारिमुआव जेला एफेक्ट जाबाय बे रावाबो एफेक्ट जाहैयो आरो बिदिनो जाथिया जोबस्राङो। नाथाय आरो बेजों लोगोसे जे बावैसो जे BTR एक्सटेनसननि जायखौनाखि आफादगिरि होदोंमोन, बिथाङा दायो हरखाबै रुंसारि जालांबाय। दा बे रुंसारि जानायखौ लानानै BTRनि बायजोआव थानाय आरो गोबां बर' रायजो राजाफ्रा गोबां गोनो गोथो साननायाव दं आरो गोबां सिन्थायाव दं। बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? बेयाव आङो गिबियावनो मानगोनां बिथां PP बार्मा, जायनाखि आसामनि चिफ सेक्रेटारिमोन, बिथांखौ थांनाय 2020 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि 28 अक्ट'आव मोनसे कमिसन दाना होदोंमोन BTRनि सिमा बारायनायनि थाखाय। अल्टारेशन अफ बाउन्डारि अफ BTR होननाय कमिसन मोनसेमोन आरो बेयाव आंबो गिबियाव मेम्बार हिसाबै दंमोन। नाथाय आङो राजखान्थियाव फैनाय लोगो लोगो आङो बेखौ गारनानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सेन्ट्रेल कमिटिनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिखौ बिनि मेम्बार होनाय जादों। दा बे बाउन्डारि कमिसननि जे हाबा-हुखाफोर बियो एखेबारे माने जोबनाय अबस्थायाव फैबायमोन, फाइनाल स्टेजाव फैबाय। जास्ट मोनसे साबमिशननि माखासे फिसा-फिसौ खामानिल' दंसैमोन। नाथाय दुखु गोनां बाथ्रा जे नै दाखालि थांनाय बाइ इलेक्सन, बे बाइ इलेक्सननि थाखाय कमिसननि खामानिखौ दसे दोनथ'नांदों। थांनाय एसेमब्लि इलेक्सन, मे दानाव जानाय एसेमब्लि इलेक्सन बावबो दोनथ'नांबाय। आरोबाव नै एबारनि बाइ इलेक्सन बावबो बे खामानिखौ दोनथ'नांबाय। नङाबा बाइ इलेक्सन जायामोनब्ला बिनि सिगांनो बे रिपर्टआ साबमिट जासिगौमोन। नाथाय बेखिनि गेजेरावनो जोंनि मानगोनां चेयारमेन PP बार्माया रुंसारि जानानै थांबाय दाखालि अक्ट'बर दाननि 28 अक्ट'आव। जोबोद दुखु गोनां बाथ्रा जाबाय। बिथांनि जिउमानि थाखाय आङो गोरबो गोसोनि खुलुमनाय हरदों। दा दिनै आसाम सरकारनिफ्राय बुंबाय थादों जे ओरै सानजाहा सिमा लावनाय BTR सुक्तियाव जायखौ रायखांनाय दं गुफुरसिमनि खोथा, बियो खुनु फुद्दै माने सोलाय-सोल' जाया। आसाम सरकार, भारत सरकारनि प्राइम मिनिस्टारखौ लानानै हम मिनिस्टार बिथांमोना बुंबाय थादों जे बे BTR सुक्तिया मोनसे बिदिन्थि जाथों, जायखौनाखि जोङो 100आव 100% बिनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामगोन। एकर्ड इमप्लिमेन्टेसना फुराफुरि फुलफिल जागोन। दासिमाव बे लान्दा जानाय आफादगिरिनि मासिनि थासारिया माबायदि जानानै दं? दा बेयाव दाखालि बावाखै जोङो चिफ मिनिस्टारजों बिनि बागै सावरायदोंमोन।
बे सावरायनायाव चिफ मिनिस्टार बिथाङाबो एसे साननो गोनां जादों जे बेबायदि सासे जाय पिपि बारमायानाखि बिएसि सुक्तियावबो बिथाङा दङ, बिटिसि सुक्तिखौबो बिथाङा मोननानै दङ, बिटिआर सुक्तियावबो बिथाङा बेनि बागै मोजाङैनो मिन्थिगौ। थामहिनबा जोंनि हारि बा बिटिआर बा बिएसि, बिटिसि आरो बिटिआर बे ओनसोलनि बागै बिथाङा जोबोद मोजां मोनसे क्लियार मोनसे बिथांनाव नलेज मोनसे दंमोन, पिक्सारा बिथांनाव क्लियारमोन आरो बेखौ लानानैनो बिथांखौ चेयारमेन होनाय जादोंमोन। दा बेबायदि सेकेन्ड सासे पार्सन रिटायार्ड मानसि दिनै स्टेट गभर्नमेन्टआबो सानबाय थादों, दासिम थिग खालामनो हानाय जायाखै। आरो बेयाव जोंहा WPT डिपार्टमेन्ट जोंहा इउजि ब्रह्म बिथाङा दङ। दा बिथांनि डिपार्टमेन्टनि थ्रुयैनो जायो जिहेथु दा बिथाङाबो सिन्था खालामदों। दा आं साननानै लादों जे जोबोद थाबैनो बिनि चेयारमेनखौ गोदान होफिननानै रिपर्ट साबमिसन आरो जोंनि एक्सटेनसननि जि खामानि बे जाहाथे थाबैनो जायो।